हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो दायो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ शेयार खालामनो सानदों। बे भिडिअआ जागोन 2023 नि नोंथांमोननि जायफोर बिथांमोना बेनिफिशियारिसफोरबो थानो हागौ बेहाय बेनि गेजेरजों बा बेनिफिशियारिस गैयाब्लाबो नोंथांमोना नायनानै गावनि न'खरनि एबा सोरबा जाथि जानाय बा माखासे सुबुंफोरनो नोंथांमोना डिटेल्सखौ होनो हागोन एबा नायहोनो हागोन। दायो PMAY जा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम जा PMAY न'नि जों लिस्ट ओंखारदों बे लिस्टखौ जों माबोरैहाय नायगोन 2023 नि आन्दाराव जिअ' गाव जाय दैखांजानाय एबा न'नि लिस्ट मोननाय बैफोर लिस्टफोरखौ जोङो दायो चेक खालामगोन आरो जों फारि फारियै नायगोन आरो जों बेनि PDF खौ जों माबोरै डाउनलड खालामगोन बेखौ बे स्टेपनि गेजेरजों जोङो नायनो हागोन एबा बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना गिबियावनो भिडिअखौ स्किप खालामाजासिनो नायलांजोबजासिम अब्लासो नोंथांमोना बुजिनो हागोन आरो स्टेपखौ बुजिगोन एबा निजेनो गावनो नायनानै नोंथांमोनहा लानो हागोन न'नि लिस्ट। अब्ला दायो जों नायनोसै सिगाङाव नोंथाङा बेहाय मा खालामदो PMAY हाउस लिस्ट एबा जिअ'टिक हाउस लिस्ट बेखौ नोंथाङा टाइप खालामनानै होदो। दायो आं टाइप खालामसै। दायो जों बिदि टाइप खालामबाय जिअ'टेक हाउस लिस्ट बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बेनिफ्राय नोंथाङा सार्च खालामोब्ला जोङो बेबायदि इन्टारफेस मोनगोन। बेहाय नोंथाङा इन्टारफेसखौ गाहायाव नायदो PMAYZ बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो एबा सार्च खालामदो। अब्ला नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन। अब्ला बेखौ नोंथाङा गोजौ फारसे नारखोनानै गाहायथाराव फैदो। जों बेहाय नुनो मोनदों मोनसे मा नुनो मोनदों पन्चायत वाइज पार्मानेन्ट वाइट लिस्ट एबा प्रायरिटि लिस्ट बेवहाय नोंथाङा क्लिक हियार बेहाय क्लिक खालामनानै हो। अब्ला नोंथाङा बिनि इन्टारफेसाव एबा बिनि सिङाव नोंथाङा हाबनो हागोन। दायो क्लिक खालामबाय अके थुदो। बिनि उनाव नोंथाङा बिदि मोनसे इन्टारफेस मोनगोन। अब्ला नोंथाङा बेवहाय गोजौआव नुनो मोनदों बेहाय अल स्टेट्स बेहाय नोंथाङा बबे स्टेटनि बे स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन फारि फारि स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथाङा ब्लकनिफ्राय नोंथांनि रेभिनिउ एरिया एबा VCDC बा पन्चायत नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामदो। अब्लानो नोंथाङा फाइनेलि मोननो हागोन नोंथांनि हाउस लिस्टखौ एबा नुनो हागोन। दायो अल स्टेट्स बेवहाय क्लिक खालामगोन। जेराव जाय स्टेट बेखौ नांगौ बेखौ क्लिक खालामबाय। बेनि उनाव बेयो चार्जिं जाबाय। बेनिफ्राय जोङो मोनसे मा मोनगोन एबाराव डिस्ट्रिक्ट मोनगोन। जोङो डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामदो। बेनिफ्राय क्लिक खालामदो। नोंथाङा दायो सार्भार प्रब्लेम जायो सम दायो डिस्ट्रिक्ट सिलेक्ट खालामखांबाय। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय सिलेक्ट खालामगोन ब्लक। नोंथाङा बबे ब्लक बेवहाय नोंथाङा सिलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय नोंथाङा पन्चायत एबा VCDC बेवहाय अपसन फैगोन। बेवहाय गावबा गावनि पन्चायत एबा VCDC बेवहाय प्लेस नोंथाङा नाम मोनगोन। बेवहाय नोंथाङा सिलेक्ट खालामगोन। बेनिफ्राय जोबथारनायाव मा मोनगोन नोंथाङा बेवहाय मोनसे जेरैहाय केपचा बेवहाय नुनो मोनदों नाम्बार बेहाय टटेलाव बेसेबां जायोबा माइनास खालामोबा बेसेबां जायो बेखौ नोंथाङा हिसाब खालामदो। बेनिफ्राय बेवहाय टाइप खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा साबमिट होदो। अब्लानो नुनो मोनगोन। दायो नायनोसै बेवहाय -46 जागोन। जोङो -46 जोङो टाइप खालामबाय। बेनिफ्राय नोंथाङा बेहाय नुनो मोनदों साबमिटआव क्लिक खालामदो। अब्लानो नोंथाङा बिनि माखासे फाइलफोरखौ नुनो मोनसिगोन। बेवहाय नुनो मोनबाय नोंथाङा बेहाय लिस्ट VCDC वाइसआव नोंथाङा बेहाय लिस्टखौ नुनो मोनबाय। बेवहाय डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय ब्लकनि मुं नोंथांनि पन्चायत एबा VCDC बेनिफ्राय नोंथांनि न'नि हाउस लिस्टनि रेजिस्ट्रेसन नाम्बार बेनिफ्राय नोंथांनि बेनिफिशियारिनि बेहाय मुं बेहाय नोंथाङा फारि फारि नायनानै लानो हाबाय। नायदो नोंथांनि मुं आरो रेजिस्ट्रेसन नोंथांनि VCDC ब्लक डिस्ट्रिक्ट गासैबो बाव नोंथाङा नुनो मोनजोबबाय। दानिया जोङो बेफोर PDFखौ जों बोरै डाउनलड खालामनानै लायो जों बेखौबो नायनांगोन एबा जों बानायनानै लानांगोन। जोङो बेखौ डाउनलड खालामनानै लानोबा गोजौथाराव फैदो। बेवहाय जों नुनो मोनदों बेवहाय डाउनलड PDF मोनदों। बेहाय नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हायो। अब्ला नोंथाङा डाउनलड खालामनोब्ला बेहाय क्लिक खालामदो।
अब्लानो नोंथांनि PDF फाइलआ एबा नोंथांनि नायनो गोनां PDF फाइलखौ नोंथाङा मोननो हागोन। अब्ला नोंथाङा डाउनल'डआव थुदो। अब्लानो नोंथाङा बेखौ नायनो हासिगोन PDF मोनसे भिउवार्स मोनसे फाइलनि गेजेरजों। अब्ला नोंथाङा बेवहाय गोसोबादि डाउनल'ड खालामखाङोब्ला नायबाय थानो हासिगोन। अब्ला भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर। बाय बाय। थेंक इउ फर वाचिं।